थाब सेवो आरो हायोबा देन्था गैयि देन्था गैयिया थाब सेवो जाहैबाय मन' होलां आरो उफाय गैला हमजाखाय सिगां जोगोनार लांफैबाननानै खिबुखौ पेकपें खालामना खर'खौ ख्रेब खालामना लाबाय आरो गामसाजों ओमफ्राय जोगोनारजों ओरै जोगोनारजों समान जाना थाबाय आरो खिबुखौ पेकपें खालामनानै ओमफ्राय सनायनि हिनजाव थांबाय एबार जोगोनारखौ ओरै दांग्रोमहरबाय दांग्रोमबा मन'नि थाफ्लायावसो ओरै बिदिनो आयौ माथो बिल बिलसे जोगोनार जाहा आबैया आंनो एसे एब्रबलायना लाबो थाब सेवो बेखौ लाङाहाय होननानै थाइसेखौ दोनबाय आबा ओरै दांबाय एबार मन' हरलांनि आगदानि थाफ्लायाव गोदांबाय आयु माथो बेबो बिल बिलसे जाबाय ओइ जाहा आबौआ बुंदोंमोन देन्था गैयिखौ नायना लाबोना दा रुवाथिया देन्थाखौ नागिरबाय देन्था नागिरबाय देन्था नागिरनायावनो मा नागिरनायावनो मेन' ओइ मन' हरलां खिबुआव गोदांबाय दाथ' मानसिनि खिबुआ बै जोगोनारनि देन्था गल'नाय जायखिबाना एकदम मानसिनि खिबुआ देन्था गल'नाय जायखिबा दाना खिबुआव गोदांबाय मन' होलाङालाय साला फाग्लि रुवाथियालाय माबा थांना खिबुखौ खेबनांगौ बे फाग्लियालाय माबा थांनो खेबनांगौ दाना बे नारनायावनो लेफेलेबा आयु सेवबाय खोमाहाय बुस्थुआनो नारनायाव बर' हाबगारबायलै दाना ओरै बोबोनानै जाजानो नोंलाहाय बुस्थुआ जाबाय असालाय अरिजिनेल बिदि जादोंलै घटनाया दाथो मानसिया गैला होननायाव एसे दुखु मोनदों जियानो जाबाय नोंथांमोन मेथाइ खननो मोनदां मेथाइ खनग्राबो गैला जाहैबाय जियानो जाबाय नोंथांमोन आरो मोनसे अरिजिनेल घटना दंबावो दा जोंनि गेजेराव गोबाङानो हौवा हिनजावजों गोरोबलाया हौवाबो हिनजावनि बाथ्राखौ मानिया हिनजावाबो हौवानि बाथ्राखौ मानिया दा बेखायनो मोनसे अरिजिनेल घटना जादों जाहैबाय सानसेखालि माने ओरैबायदि डेन्जार बुस्थु इयो बुनो होनबाथाय 6 बारसो बुखांबाय जोनो होनबाथाय 6 बारसो जोखांबायानो डेन्जार बुस्थु ओमफ्राय बिमा बिफाया राग जोंबाय बेखौ मा खालामनाय जानाय मानसिखौलाय जाबाय ओमफ्राय जानाय नंलाहाय बेखौ न'आव दोनबाय थाबा जानाय नंला होनना एकदम माबायाव दोनहरबाय पान्जाबाव दोनहरबाय ओमफ्राय पान्जाबाव दोनहैनायनि उनाव मथा मथि बारा गोबाव थानो हायासै ड्राइभार मावहैदों न'आव फैफिनबा बेखौ मोजां जानाय नंलाहाय हाबा होनांसिगोन जाहैबाय दाना हाबा होबाय हाबा होनायनि उनाव मास मोननैसो उनाव बेखौ आरो पान्जाबाव थिनहरफिनबाय थांफिनबाय पान्जाबाव ओमफ्राय मा जालांखो मानसिया मोदोम सोदोम बुबोजोब्बाय उदै सुदै देरजोब्बाय ओरैजाय 9 माससोनि उनाव न'आव फैफिनबाय ओमफ्राय बै जोंहा बिरला भुमिनाव थांबाय बियो नायजानो बिरला भुमिनाव थांबाय नायबाय आं बेखौ मोजाङै नायनो हानाय नङालै जानला मोनला नायजाया मानसिफोर थैनानै बहुद दुर्नाम जाबाय गाबोन फुङाव नोङो नोंनि पेसाबखौ लाना फै जाहैबाय नोंनि हासुदैखौ लाना फै होनबाय फुङावनो हासुनानै बरिया बथलाव सोना दोनबाय इयो माबाया ड्राइभारा उनाव ओरैजाय फुङाव हिनजावा ओरै सेस्ला सिबनायावनो न' सिबनायावनो हासुदैयाव गोलैबाय दाथ' डेन्जार गिबाय itu hooya dengar kan, bulan bar dosor sebuah sebuah nama dengar sebuah ini kan ginanya doa, baru kita mana kau ni kena aram senat. Pas itu jangan main doa. Nana biru lah kuning lah sampai
रलै लेबरटरियाव नायनांगोन जाबाय नायबाय नायबाथ' बे बुस्थुआथ' बिखम जानानै दङ नों लामा सामा उन्दुयोमोन नामा मा जाखोब्रा जाबाय मा जाखो माने नोंनावथ' गोरबोआव 9 मासनि दं सेस्ता बे बिराद गिबायदि मा जाखोलै दा नर्मेलबो जाथ'वा सिजादों लाजिबायनो लाजिनानै ओरै बारिखै फैनानै न'नि खान्थाल दंफाङाव फासिनानै दुब्ला थैग्रोबाय दाना बेखायनो जुदि हिनजावनि सिगाङाव बुंनो हानायमोनबा नै बिफा मा दोन्दोंमोन बेयाव गोलैबाय बिदि जुदि बुंनो हानायमोनब्ला गोसोनि बाथ्राखौ जुदि बुंलायनो हानायमोनब्ला बेफोरबायदि जानाय नङामोन ओंखायनो हाबा जाबाथाय बेफोरबायदि बुंलायना लानांगौ आं हाबा जाथ'वाखै थिसुन देनां हाबा जाथ'वाखै ओइ मोनफैबायना ओइ मेथाइ खनसेलै मोनसे जियानो जा इन्टारेस्ट रंजानो गोसो दंमोन गोबां जोंहा आर्टिस्टफोर दङ बेखायनो गोबाव खालामला मोसाग्रा दंबा मोसाफै आरो मोनसे खोन्था